सिगां सिन्थारावनो आं सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नैथियाव नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे फुंबिलि समाव आरोबाव बे इसोरनि बोसोनाव बाहागो लाबावनायनि थाखाय बे इसोरनि रावखौ बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबाय होनो बे बोसोननि गेजेरजों इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों फै अनजाग्राफोर दायो जोङो इसोरनि बोसोननि फारसे थांनि दिनै जोङो गोबां खोनाबोबाय थादों दि सेकुलार संफोरखौहाय जोङो खननो नाङा एबा जोङो खोनासंनो नाङा बेफोरनि फारसे जोङो गोसो होनाङा होननानै आरो बिनिनो जोङो माखासे दिनै जा गुबै जाथायफोरखौ दिनै जोङो नायगोन आरो बिनि गेजेरजों जोङो सोलोंगोन दिनै गोबाङानो बे ट्राभिस स्कट होननाय मुंखौ खोनाबाय जानो हागौ आरो गोबाङानो सिनायगौ जानो हागौ बे मानसिखौ आरो दिनै बे बुहुमाव बे सासे मुंदांखा मानसि 5 नभेम्बर 2021 आव आमेरिकायाव थानाय मोनसे ह्यूस्टन टाउन बिनि मोनसे कनसार्ट जादोंमोन जेखौनोखि एस्ट्रो वर्ल्ड कनसार्ट होननानै मुंख'दोंमोन 50,000 जनसो मानसिया बे कनसार्टआव फैदोंमोन आरो बे कनसार्टआव फैनाय मानसिफोरा मोनसे प्रब्लेमाव गोग्लैनो गोनां जादों आरो बे समाव 8 जनसो मानसिया बेयावहाय थैदों आरो अब्लाबो ट्राभिस स्कटआ बे कनसार्टखौ लाखियाखै बन्द खालामाखै आरो बिनि उनाव खायफा मानसिफोरा बेखौ होबथादोंमोन बादा होदोंमोन आरो बियो जोबोद रागा जोंदों आरो रागाजों बियो मानसिफोरखौ नायदों आरो बियो गावनिनो फेन्सफोरखौहाय बुलाबायदों आरो बिसोरनि सायाव खुदैफोर मुजुदों आरो गोबां बियो बेफोरबादिनो बाथ्राफोरजों रायदों आरो बेबायदि नुनो मोनदोंखि मानसिफोरा बियो ट्राभिस स्कट नङा जेन बियो सोरबासो बिनि आखल आखु बिनि फावफोरा बिनि बाथ्रा बुंनायफोरा जेन बे गाव नङानो Because someone tried to steal his expensive shoes and even spit on the person. जेन बिनियाव सोरबा हाबनानै बेखौ सलायदों बेखौ बाहायदों बिनि मेगननि सिगाङावनो बिनि फेन्सफोरा मानसिफोरा थैनानै थांदों अब्लाबो बियो कनसार्टखौ बियो लाखियाखै ट्राभिस स्कटनि बे कनसार्टनि सायाव मानसिफोरनि बुंनाया बेनोदि माबा मोनसे गोबां गेदेर सैताननि बेयाव खामानि जादोंमोन सैताननि जिउफोरा सैताननि आत्माफोरा बेयाव खामानि मावदोंमोन बयनिख्रुइ सिगाङाव नोंथांमोना बिनि टी-शार्टखौनो नायदो बिनिफ्राय सैताना बाहेरायाव ओंखारबोनायखौ नोंसोरो नुनो मोनगोन सैताना मोनसे गुबुन जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव ओंखारबोनायखौ नुदों फार्स्टआव बियो बेयावहाय ब्लूमोन आरो जेब्ला बियो ओंखारबोदों बिखै बियो रेड जादों मा बेयावहाय मानसिफोरनि जिउफोरखौ लानानै माबाफोर खालामनाय जादोंमोन नामा जानोबो हागौ मानोना खायफानि बुंनाया बेबादिनो मानसिफोरनि जिउखौ लानानै बे कनसार्टआव रोजाबनायनि गेजेरजों माबा मोनसे खालामनाय जादोंमोन जायफोरानोखि बे कनसार्टआव थांदोंमोन एटेन्ड खालामदोंमोन बिसोरनि बुंनायफोरा बेनोदि बेयाव मोनसे सैताननि खामानि जादोंमोन मिउजिकनि गेजेरजों रोजाबनायनि गेजेरजों सैतानखौ बरायदोंमोन I don't know if you're ready to hear this. That whole concert was a ritual. Many people in the spiritual community have been talking about it. There are rituals that vibrate with higher frequencies, and then there are rituals that vibrate with lower frequencies. खायफा मानसिफोरा जायफोरानोखि बे कनसार्टआव दंमोन बिसोरो बुंदों दि हमनानै ला जोङो नोरोगाव थांनाय बादि मोनदोंमोन मानसिफोरा फिल जादोंमोन मोनदांदोंमोन दि बिसोरो नोरोगाव दङ गोबां मानसिफोरा बेयाव होख्रावदोंमोन आरो खायफा बेबायदिनो बेयाव फिट नांदोंमोन वीआईपी सेक्सनावथ' गोबां मानसियानो फिट नांनानै गोग्लैनानै थादों मानसिफोरनि बुंनाय बादिबा बिसोरनि थाखाय बियो मोनसे जोबोद गिथावथाव आरो डेन्जार मोनसे सिनमोन in hell you couldn't breathe you couldn't see was in a concert in hell you couldn't breathe you couldn't see like just imagine all the people they're going to find tonight who was in that crowd who nobody could see who nobody could hear who passed out and everybody was just trampling on top of them the whole fucking concert like I'm thinking it's probably going to be like at least 100 people who dead tonight like I kid you not like नोंथांमोना बेयाव स्क्रिनाव नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों दि बेयाव मोनसे सैताननि मिउजिक दामनाय जादोंमन आरो बेयावहाय सैताननि मिउजिकखौ दामनायजों लोगोसे बेयाव सैतानाबो लोगोसे दंमोन सैताननि गाज्रि जिउफोरा बेयावहाय गिदिंबायगासिनोमोन आरो बिनि उनाव 282 मानसिफोरा ट्राभिस स्कटखौ केस होदों आरो बिनियावहाय बेबायदिनो गोबां फैसाफोरबो दाबिनाय जादों मानोना माखासे मानसिफोरा बेयावहाय जिउ गोमानो गोनां जादों ट्राभिस स्कटआ गावनि मेगनजोंनो नुदोंमोन दि बिनि फेन्सफोरा बेयाव मानसिफोरा जिउ गोमालांगासिनोमोन थैगासिनोमोन गोबांनि गेजेराव बियो एम्बुलेन्सबो फैनाय नुदोंमोन नाथाय बेबायदि मोनदोंखि बे गावनो हास्थायदोंमोन जे मानसिफोरा थैथों होननानै बिनिखायनो बियो रोजाबनायखौ बन्द खालामाखै आरो रोजाबबाय थादों मानसिफोरा होख्रावनानै हब्रानानै बुंदोंमोन स्टप द शो होननानै नाथाय अब्लाबो बियो स्टप खालामाखै आरो जेब्लानोखि बाहेरनि दरजाखौ खेवनानै होयो मानसिफोरा बेबायदि खारदों दि बिसोरखौ अबेबा जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन
आरो दरजा खेवनायजों लोगोसे बिसोरो जोबोद गोख्रै खारदों आरो बिनि उनाव बेखौ अरेस्ट खालामनायबो जादों आरो बियो निमाहाबो बिदों भिडिअनि गेजेरजों नाथाय इट्स टु लेट 8 जनसो मानसिया सिगाङावनो थैनानै थांखाबाय नायबोसोनाव प्रभु जिसुआ मा बुंदोंमोन ज'हनि लिरनाय 10 अध्याय 10 पदआव सिखावा खावनो सिथारनो आरो संहार खालामनो थाखायल' फैयो नाथाय बिसोरो गोथांखौ मोननाय बादि आरो गोथाङा बिसोरनियाव उसिफावनाय बादि आङो फैबाय अनजाग्राफोर सैताननि थांखियानो जाहैबाय मानसिफोरखौ आद्रि खालामनाय संहार खालामनाय नष्ट खालामनाय आरो बेनो बेफोरबादियानो बे कनसार्टआव जादों आरो आथिखालाव बे सेकुलार मिउजिकनि जगेदि बेफोर गासिबो जागासिनो मोनसे उदाहरण दं जोंनि गेजेराव नोंथांमोननि गेजेरावबो दिनै गोबां मानसिया सेकुलार मिउजिकखौ मोजां मोनो खोनासंनो आरो बारे बार सोङोदि जोङो सेकुलार मिउजिक खोनासंनो हायो ना हाया अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारि युथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दिनै बेनो मोनसे एग्जाम्पल जोंनि गेजेराव जेखौ नुनानै दिनै जोङो बुजिनो नांगौ सोलोंनो नांगौ दि सेकुलार मिउजिकफोरा बेसेबां एक्सट्रिम थांबाय आरो मानि थाखाय माबे उद्देश्यनि थाखाय बेफोरखौ दिनै बाहायनाय जायो बेफोर गासैबो जि जागासिनो दं जेखौ दिनै जोङो नुगासिनो दङ दिनै सेकुलार मिउजिकआ जाहैबाय बेसेबां डिमनिक जाबाय बेसेबां सैताना बेफोरखौ दिनै बाहायसै बेनिखायनो दिनै जोङो बेफोरनिफ्राय माबादि साबधान जानांगौ बेफोरखौ दिनै जोङो बेफोरखौ नुनानैनो जोङो सोलोंनो नांगौ बुजिनो नांगौ जेब्ला जोङो नायोब्ला बे मिउजिकनि बागै बोसोनाव इसोरा जाहैबाय जोंखौ बे मिउजिकजों बेफोर रोजाबनायजों बे इसोरखौ बाख्नायनो होदों बे इसोरनियाव जोंखौ रंजानो होदों आरो बाइबेलाव नायोब्ला बेफोरबादिनो गोबां इसोरखौ बाख्नायनायनि बागै रोजाबनायनि बागै बुंनाय दङ आरो बिनि गेजेराव नायोबा गितफोरावहाय गोबां इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइफोर बेयावहाय लिरनाय जादों आरो जेब्ला जोङो ओंखारलांनायनि 15 अध्याय 1 आरो 2 पदखौ नायो बेयावहाय बुंदों दि अब्ला मोसे आरो इस्राएलफ्रा फोरबोनि लागै बेबादि मेथाइ खनदों आङो फोरबोनि लागै मेथाइ खनगोन मानोना बियो मान गोनां जै जै जाबाय बियो गरायफोर आरो गराय गाखोनायफोरखौ लोगोसे सागोराव गोदो होबाय फोरबोआनो आंनि जर आरो आंनि बासायग्रा आरो आंनि बासायग्राया बिनो आंनि इसोर आङो बिखौनो बाख्नायगोन आरो दाबिद राजाखौ आरो बिनि मानसिफोरखौ नायोब्ला बै समावहाय बिसोरो बेसेबां इसोरखौ बाख्नायदोंमोन रोजाबनायजों दामनाय देनायजों बोसोनाव नायब्ला नुनो मोनोदि एक इतिहासनि लिरनाय 15 अध्याय 16 पदआव सेरेंगी जथाफोर दामै दामै आरो रंजानायनि मेथाइफोर खनै खनै रदायनि बाक्सुखौ लाबोनो मानसिफोर थाम थिम खालामनो थाखाय लिबियारिनि गाहायफोरखौ दाबिदा हुकुम होबाय बेयावहाय नुनो मोनोदि दाबिदा रोजाबनायजों दामनायजों बियो मानसिफोरखौ हुकुम होदोंमोन आरो जबखौ इसोरा बुंदोंमोन सोरगोआव आरफोरा बिखौ माबादि बाख्नायो जबनि लिरनाय 38 अध्याय 7 पद फोरबोनि हाथरखिफ्रा लोगोसे रोजाबो आरो आकाशनि बिरगोनफ्रा रंजानायाव हजिख्रावो जुदि जोङो मिउजिकखौ बोसोनाव नायोब्ला बाइबेलखौ नायोब्ला बेखौ इसोरखौ बाख्नायनो थाखायसो बानायनाय जादों आरो आं बेबायदि बुंनोबो थाङाखै दि गासिबो टाइपनि मिउजिकआनो गाज्रि होननानै माखासे मिउजिकखौ माखासे मेथाइखौ जोंनि बे देशनि थाखायबो रोजाबनाय जायो नखरनि थाखायबो रोजाबनाय जायो नेचारनि थाखाय मिथिंगानि थाखायबो रोजाबनाय जायो नाथाय जि मिउजिकआ जि मेथाइआ बे बोसोननि एगेन्स्टआव थाङो बे बाइबेलनि बे इसोरनि एगेन्स्टआव थाङो जियानोखि गुबुन बाथ्राखौ गुबुन थांखिखौ लानानै बुङो संसारनि बाथ्राफोरखौ संसारनि बिसयफोरखौ फोरोङो बेबायदि मिउजिकफोरा बेबायदि मेथाइफोरा जोंखौ खहा खालामग्रा जोंनि बे आत्मिक जिउआव आरो उननि बाराव नोंथांमोना माबाफोर जुदि मेथाइफोर मिउजिकफोर खोनासङोब्ला बे बाथ्राखौ जेब्लायबो ध्यान हो गोसोआव ला प्रेडिट पौलसआ फिलिपियानि लिरनाय 4 अध्याय 8 पदआव मा बुंदोंमोन जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो नंगौखौ मान होजाथाव न्याय गोगो अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव बेफोरबादि मोजां आरो बाख्नायजाथावफोरजों नोंसोरनि गोसोखौ सुफुंदो अब्ला नोंथाङा गावखौनो साननानै नायदो नोंथाङा जि मिउजिकखौ जि मेथाइखौ खोनासंदों माबे मेथाइया मान होजाथाव ने मा बेफोरो गाहाम सानजाथाव नामा माबे मेथाइया गोग्गो नामा आरो गोग्गो माने जाहैबाय गोथार नामा नङा माब्लाबाबो नङा
मा बेफोर मेथाइया इसोरखौ बाख्नायो नामा मा गुन दङ बेफोर मेथाइफोराव जि मेथाइफोरखौनो दिनै नखराव खोनासंजाया जि मेथाइफोरखौनो दिनै बिमा बिफाफोरनि खाथियाव खोनासंजाया बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि खाथियाव खोनासंजाया बेफोरबायदि मेथाइखौ नोंथाङा बुंगोन मोजां होननानै मान होजाथाव होननानै गोथार होननानै गोग्गो होननानै अब्ला दिनै जों ख्रिस्टखौ सिबिग्राफोरा ख्रिस्टखौ फोथायग्राफोरा बेसेबां दिनै जोङो गाज्रि साननायफोरखौ दिनै जोङो सोनानै लागासिनो बेफोर मेथाइफोराव बेफोर रोजाबनायफोराव बुंनाय पइन्टफोरा जेब्लायबो गाज्रि गोजा आरो दिनै जों जेसेबां मर्दान संफोरखौ खोनासङो आरो बे बोसोनजों जुदि जोङो रुजुनानै नायोब्ला एसेबो लाजाथाव नङा गनायजाथावथाव नङा अब्लाबो दिनै नोंथांमोना सोङो मा जोङो सेकुलार मिउजिक सेकुलार संफोरखौ जोङो खोनासंनो हायो ने होननानै मिउजिकआ बेबायदि मोनसे पावारफुल टुल्स एबा आगजु जियानोखि मानसिनि गोसोफोरखौ मानसिनि साननायफोरखौ बोनो हायो नोंथाङा मिथिस्लाबा जासे बेयावहाय इनफ्लुएन्स जायो आथिखालनि रेप संफोरा रेप मिउजिकफोरा सेंग्राफोरनि सायाव सिख्लाफोरनि सायाव गोबां गाज्रिखौसो बुङो सेक्सफोरनि सायाव निसाफोरनि सायाव बेफोरखौ लानानै थांखिनानै बुङो आरो संसारा बेफोरखौ बाहायनानै मानसिफोरनि फकासखौ फैसाफोरखौ बोयो आरो जेसेबांखि फेमास मिउजिकआनो जाया मानो जेसेबांनिखि फेमास संआनो जाया मानो बेफोरो खुनु बेस्ट मिउजिक बेस्ट सं नङा बेस्ट मिउजिक बेस्ट सं होननानै बुङोब्ला जियानोखि फोरबोखौ बाख्नायो फोरबोनि महिमा खालामो बेसो बे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आमेन